गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव जानाय लामानि जाब्रबथायखौ लानानै सांग्रांथि होदों। दासान्दि रायजोआव गोबां खेब लामानि जाब्रबथाय जानायखौ खोनानो मोनबाय थायो। लामानि हरखाब जाब्रबथायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुङानो गोब्राब जोखोम जानो गोनां जाबाय। रायजोआव बेबादि लामानि जाब्रबथायखौ लानानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सांग्रांथि होदों। बेजों लोगोसे बिथाङा थांनाय बोसोराव जानाय लामानि जाब्रबथाय आरो बे बोसोराव जानाय लामानि जाब्रबथायनि सायाव रुजुदों। थांनाय बोसोर 2022 मायथाइनि जुन दानसिमाव गासै 500सो लामानि जाब्रबथाय जादोंमोन, जेराव बे जाब्रबथायाव गासै सा 235 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो बे बोसोर एबा 2023 मायथाइनि जुन दानसिमाव गासै 555 लामानि जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव गासै सा 255 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। थांनाय बोसोरनि लामानि जाब्रबथायखौ रुजुनानै नायोब्ला बे बोसोरनि जुन दानसिमाव लामानि जाब्रबथाय जानाया बांसिननायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया लामानि रैखाथि राहाखौ गोख्रों खालामनो सांग्रांथि होदों। रायजोआव पुलिस बिफानखौ गोख्रों आरो आब्रुथि गोनां खालामनो थाखाय गोख्रों थांखि लानाय बायदियै रायजोनि सोलोंथाइ बिफानाबो गोख्रों बिथोन फोसावनानै होदों। रायजोनि सरखारि फोरोंगिरिफोरनि थाखाय बे गोख्रों बिथोनखौ फोसावनानै होदों। सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होनाय बिथोन बायदियै सासे सरखारि फोरोंगिरिया समाजारि बिजोङाव जायखिजाया जेंना गोनां बिबुंथि होनो मोननाय नङा। लोगोसे सासे सरखारि फोरोंगिरिया फरायसाफोरखौ टिउसन लानो मोननाय नङा। जायखिजाया सोमावसारनाय हाबाफारियाव फोरोंगिरिफोरा बाहागो लानो मोननाय नङा। सरखारि फरायसालियाव मावनाय फोरोंगिरिनि थाखाय मानिनो गोनां आरो गोसोआव लानो गोनां बेयो रायजो सरखारनि गोख्रों बिथोन, नङाब्ला जेंनाजों मोगा-मोगि जानायजों लोगोसे साख्रिनिफ्राय बोख्लायजागोन। 9 रिंगानि उनाव फोरोंगिरिया फरायसालियाव हाबनो मोननाय नङा। जायखिजाया सोमावसारनायनि थाखाय फरायसालि सुटि एबा बन्द होनो मोननाय नङा। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिया मानिनो नांगोन स्कुल रुल बुक। जायखिजाया दोलो आफादफोरखौ फरायसालियाव मेल मिटिं खालामनो गनायथि होनो मोननाय नङा। गाहाय फोरोंगिरिया फरायसाफोरखौ सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाहोनो मोननाय नङा। गाहाय फोरोंगिरिया सानसेयाव मोनसेब्लाबो क्लास खालामनो नांगोन। गाहाय फोरोंगिरिया सप्तायाव खमैबो मोन 5 क्लास खालामथारनांगोन। बिगियान आरो सानखान्थि आयदानि फोरोंगिरिया फरायसाफोरखौ इंराजि बिजोंजों फोरोंनांगोन। बैफोर गोख्रों बिथोनखौ रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रिया सरखारि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनि थाखाय लानाय जादों। जुदि बैफोर बिथोनखौ मानिनानै सोलिया अब्ला गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ, लोगोसे फोरोंगिरि मासिनिफ्राय बोख्लायजानो हागौ। त्रिपुरा बिधान सभायाव सोद्रोम गैयै आखु दिन्थिनायनि थाखाय गासै सा 5 एमएलएफोरा बिबाननिफ्राय बोख्लायजादों। थांनाय 7 जुलाइखालि त्रिपुरा बिधान सभानि रां बावजा खुंफुंनाय समाव गासै सा 5 एमएलएफोरा आब्रुथि गैयै आखु दिन्थिनायनि थाखाय बिबाननिफ्राय बोख्लायजादों होननानै मिथिनो मोन्दों। बिसोर सा 5 एमएलएफोरा जादों फारियै कंग्रेस दोलोनि एमएलए सुदीप रय बर्मन, थिफ्रामथानि एमएलए बिरसाकेतु देबबर्मा, रनजित देबबर्मा आरो नन्दिता रिंजों लोगोसे सिपिआइएम दोलोनि एमएलए नयन सरकारखौ माखासे सोद्रोम गैयै आखु दिन्थिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानै बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वबन्धु सेनआ बे सा 5 एमएलएफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय होननानै खौरां मोननाय जादों। ओडिशानि गिख्रंथाव रेल जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनबाय। गंथाम रेलगारिनि गेजेराव माबोरै सौग्रावामोन? सोरनि गोरोन्थियाव बेबादि गिदिर आरो गिख्रंथाव जाब्रबथाया जादोंमोन? बेफोरनि गुबै जाहोनखौ जोबथायाव संदाननानै दिहुनबाय। थांनाय 2 जुनआव ओडिशानि बालेश्वराव गंथाम रेलगारिनि गेजेराव गिख्रंथावै सौग्रावनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायाव खमैबो सा 300 सुबुंफोरा जिउ गोमायो आरो 1000 निबो बारा सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि संदाननाय रिपर्टखौ बेखेवनानै होबाय। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला रेलगारिनि सिगनेल सिस्टेमाव जानाय गाहाय जेंनानि जाहोनानो जादों स्टेशन मास्टार। स्टेशन मास्टारफोरनि गिदिर गोरोन्थिनि थाखायनो बेबादि गिख्रंथाव रेलगारिनि जाब्रबथाया जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। सिगनेल मोनैनि
जाहोनाव आरो रेलवे ट्रेक बोस्लायग्रा मावफारियाफोरजों लोगोसे स्टेशन मास्टारनिफ्राय सिगनेल मोनैनि जाहोनाव बेबादि गिख्रंथाव रेलगारिनि जाब्रबथाया जानांबाय होननानै फोरमायना होदों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो गोब्राब जोखोम जानो गोनां जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।